बेसां मोनदों खोन्था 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 नामा बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन। खुलुमबाय लोगोफोर आंनि नाफाथि हाज'वारि इउटुब चेनेलाव बयखौबो खेनसे फिन बरायहरनाय थालायबाय। स' नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नायनानैथ' मिथिखाबाय जानांगौ आङो मानि खस्थ' आं नोंखौ बुरबक बर' मेलेम बिनि फिसा फान्थावस्रि नामा ओमफ्राय हनै नोंसोर जेबो खालामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोन्था बेसां मोनदों खोन्था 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 नामा बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो थुलायनायावबो साया थुलायनायाव मोनसेल' फैयो सिख्ला लायबा मिथिदों नों मोनसेल' फैयो सिख्ला लायबा नोंसिना मानसिनि जिउआवहाय सिख्ला लायबा खनसे गालिमाथाय गैया नै जिउआवहाय बुजिदों खोथाखौ बुजिना बुजियाखै नै ओमफ्राय नै थोयो गलायलायनायसो उइसपारानो दं मा लायाखै लायाखै मा मोनदों आंलाय आं डाइरेक्ट अफिसाव फन गथ'जोंलाय मा खुरां गथ'खौथ' नों बेबायदि खालामबायबा खस्थ' आं नोंखौ बुरबक बर' मेलेम बिनि फिसा फान्थावस्रि नामा ओमफ्राय हनै नोंसोर जेबो खालामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोन्था बेसां मोनदों खोन्था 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 नामा बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो थुलायनायावबो साया थुलायनायाव साया एमसि जानायाव बेसां मोनदों खोन्था खोन्था मानो जाखां खैलां मोनदों नोंलाय बेनिफ्राय खोन्था मा मावो आदाया मा मावो हा लागोन ना नोङो फान्थावस्रिखौ लागोन ना लागोन ना फान्थावस्रिखौ अ नाफाथिखौ नाफाथिखौ बेसेबां लागोन हा बेसेबां लागोन बर'फोरनि गासैबो मानो हदाय भाइरेल ओंखारबाय थायो बर'फोरनावल' गुबुन हारिया जाया नामा बेफोरबायदि भाइरेल लाजिनायसो मोनबायलां बर' हारिखौ